भारत सरकारनि नीति आयोगा फोसावनाय गं 500नि एस्पिरेन्ट ब्लकनि गेजेराव उदालगुरि जिल्लानि बेरगाव जौगाखां खोन्दोआबो एस्पिरेन्ट ब्लक महरै सायख'जादों। बेनिनो बाहागो महरै दिनै बेरगावनि खालागुरु विष्णु प्रसाद राभा भवनाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बेरगाव जौगाखां खोन्दोनि बानजायनायाव सम्पुर्ता अभियान हाबाफारिखौ मावख'आरि महरै बेखेवनाय जायो। बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बेनि उनाव एस्पिरेशनेल हाबाफारिनि सायाव सावथुन दिन्थिनाय जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गोरबोआव थानाय बिमा आइजोफोरखौ सम सिगां जोनोमनि नायसंनाय, गोरबोआव थानाय आइजोफोरनि आबुं पर्सन मोननायनि थि राहा खालामनाय, ससियेल हेल्थ कार्ड मोननायनि राहा, साफ्रोमबो सुबुंनि डायेबेटिस आरो प्रेसार सुनाय, गावारि मदद हानजाफोरखौ रिबलिन फुंजि मोनहोनाय बायदिखौ माबोरै थि खालामनांगौ बेनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गुबुन फारसेथिं उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि जुबिर राहुल रमेशआ सम्पुर्ता अभियानखौ आबुं खालामनो थाखाय मोनफ्रोमबो बिफाननि मावख'गिरि, मावफारिया आरो रायजो राजाफोरखौ मदद होलायनो खावलायो। दिनैनि बे हाबाफारियाव नीति आयोग गोजौ थाखोनि गोबां मावख'गिरिफोरजों लोगोसे BKWSC CEM मिहिनेश्वर बसुमतारी, EM प्रणब बर', उदालगुरि जिल्ला BJPनि गाहाय नेहाथारि जयकान्त रमेशजों लोगोसे ICDSनि गोबां मावफारिया आरो रायजो राजाफोरा बाहागो लादों। भारत सरकार नीति आयोगर अंतर्गत आमार जे एस्पिरेशनल ब्लक प्रोग्राम आसे तो तार अंतर्गत एटा आज ये सम्पूर्णता अभियान एटा माने उद्देश्य आसे दे 1 जुलाइर পৰা 30 सेप्टेम्बर 3 माहर एटा कार्यसूची आसे और 6 इंडिकेटर्स आसे तो ये 6टा इंडिकेटर्स आम सैचुरेशन लेवलत লৈ যাব লাগে। आपलोके गम पाए जे आमार भेरगाव एस्पिरेशनल ब्लक आसे तो इतना माने हेल्थर পৰা লৈ आमार आंगनवाड़ी सेंटर आसे, आमार गर्भवती महिलाসকल आसे, কৃষকসকল আছে तो সিহঁতৰ লগত জড়িত যে ইণ্ডিকেটৰ্ছ আছে সেই ইণ্ডিকেটৰ্ছ আমি সেচুৰেট কৰিম। আজি এইটো আমাৰ লঞ্চ অনুষ্ঠান হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ গোটেই সকলো যে ষ্টেক হোল্ডাৰ্ছ আছে, ক্লাইণ্ট ডিপাৰ্টমেণ্টছ আছে, সকলোৱে এই 3 মাহ কাম কৰিব আৰু প্লাছ যাতে আমি এনশ্যোৰ কৰিম যাতে আমাৰ কোনো মানে বেনিফিচিয়াৰী আছে, ইণ্টেণ্ডেড বেনিফিচিয়াৰী সেইটো যাতে বঞ্চিত নহয়। উদ্দেশ্য এইটো আছে 3 মাহৰ পাছত এই আমাৰ ওদালগুৰি भेरगाव ব্লকটো যাতে আমি স্বাস্থ্য, সমৃদ্ধ আৰু সামৰ্থ্য কৰাৰ আমাৰ এটা প্ৰচেষ্টা আছে।